खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो रायजोआव अमानि बेराम स्वाइन फिभारनि गोसारनाया खम जायाखै बाक्सा तामुलपुर उदालगुरि आरो गुबुन गुबुन जायगायावनो अमानि बेराम स्वाइन फिभारा बे समाव गोबां गोसारनानै दङ नाथाय माखासे जायगायाव स्वाइन फिभार जानानै थैनाय अमाखौ फबालासे जेराव मेराव गारदों थिक बेबायदिनो दैयाव फोजावहरनायबो जादों माखासे जायगायाव थैनाय अमाखौ फबालासे दैयाव गारहरनायनि थाखाय बा फोजावहरनायनि थाखाय खुद्रिदों माखासे सुबुंफोराबो आरो गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जानायखौ फोरमायथिदों गेसाव मोनामनायजों थानो हायै थासारि जादों होननानै फोरमायथिदों सोनाब दरंनि सेङापारा आरो आलिकापारानि गेजेरजों थांनाय दैमायाव स्वाइन फिभार जानाय अमाखौबो फोजावहरदों जायनि थाखाय ओनसोलनि सुबुंफोरा थानो हायै जादों आरो बिथांमोना खुद्रिदों बिथांमोना फोरमायथिनाय बायदिब्ला थैनाय अमाखौ सोरबा फालांगिरिया दैयावनो फोजावहरदों जायनि जाहोनाव दैनि रुगुं दालांनि खुन्थिया मुरा बेफोरबायदिफ्रावनो गोबां अमाया नांथानानै थाफैदों आरो खाथि खालानि सुबुंफोरा मोनामनायजों थानो हायै जादों होननानै फोरमायथिदों गासैबो कन्ट्रेक्चुएल साख्रि मावनायफोरनिखौ साख्रिखौ दाननो थाखाय BTC सोरखारनि बिथोन वुमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टनिफ्राय नटिफिकेशन फोसावदों BTCनि मोनबा जिल्लानि बड'लेण्ड कमिउनिटि काउन्सिलिं सेन्टारनि गासैबो कन्ट्रेक्चुएल साख्रि मावनायफोरखौ बिथांमोननि साख्रिखौ दाननो थाखाय बिथोन होदों बा उइथड्र खालामनो बा बोखारनो थाखाय बिथोन बेनिखायनो बे बिफानाव मावनाय कन्ट्रेक्चुएल मावथिफोरा जाहाथे अफिसियेल डकुमेन्ट कम्पिउटार चेयार टेबोल गासैखौबो जाहाथे गथायनानै होयो बेनि थाखाय बिथोन होदों BTC सोरखारनिफ्राय वुमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टनिफ्राय बेखौ नटिफिकेशन फोसावदों आरो BTCनि मोनबा जिल्लानि बड'लेण्ड कमिउनिटि काउन्सिलिं सेन्टारनि गासैबो कन्ट्रेक्चुएल साख्रिआवलाफोरनि साख्रिखौ बोखारनो थाखाय बिथोन होदों BTC सोरखारनिफ्राय सावगारियाव नुनाय नैबे सुबुंनि थं नागिरनानै हालाय हाफाय जादों सोरां बसुमतारिया सावगारियाव नुनाय नैबे सुबुंनि मुङा मनिराम बर' बिथांनि थं नागिरनानै हालाय हाफाय जादों सोरां बसुमतारिया फोरमायथिनाय बायदिब्ला गावनि अनजालि बिसि सपना बसुमतारिया मनिराम बर'जों थांनाय रबिबार साननिफ्रायनो गोमानानै दङ होननानै फोरमायथिदों सोरां बसुमतारिया लोगोसे फोरमायथिबावदोंदि बिथांमोननिया सानै फिसाज्लाबो दंमोन सासे 6 बोसोर बैसोनि आरो सासे 12 बोसोर बैसोनि नाथाय थांनाय रबिबार साननिफ्रायनो गोमानानै दङ सपना बसुमतारिनाव गरसेबो रां गैयामोन नाथाय मनिराम बर'आ सपना बसुमतारिनो रां हरनानैनो खारहोदों होननानै फोरमायथियो सोरां बसुमतारिया फोरमायथिनो गोनांदि सपना बसुमतारिया चिरां जिल्ला बिजनि दाङाइगाव माहादिपारनि थागिबि मणिपुराव फिन दुंहाव थासारि मणिपुराव फिन गावलायलायनाय जाथाय जादों सिकिउरिटि फर्स आरो इउनाइटेड कुकी नेशनेल आर्मी हाथियार लाग्रा आफादनि गेजेराव गोख्रोङै गावलायलायनाय जादों जायजों हाथियार लाग्रा आफादनि 4 केडारफोरा जिउ खोमानो गोनां जादों मणिपुरनि चुराचान्दपुर जिल्लानि कानपि गामियाव जानो मोन्दों बे जाथाया रिपर्टनि बायदिब्ला माखासे इन्टेलिजेन्स रिपर्टनि सायाव बिथा खालामनानै इन्डियान आर्मिया अपारेशन खालामदोंमोन बेयावनो इन्डियान आर्मि आरो उदखारिनि गेजेराव गावलायलायनाय जादों जाय गोख्रों गावलायलायनायाव 4 उदखारिया जिउ खोमानो गोनां जादों उनाव हेलिकप्टार बाहायनानै गोथै देहाफोरखौ बोखांनानै लाबोदों इन्डियान आर्मिनिफ्राय लोगोसेनो गोबां हाथियारफोरबो बोखांनो हादों आद्रा थानाय हाथियार लाग्रा आफादफोरखौ हमनो थाखाय आरोबाव इन्डियान आर्मि आरो आसाम राइफला अपारेशन खालामनायखौ जागायदों तेलेंगाना आरो राजस्थानाव गिख्रंथाव आरो दुखुनांथाव लामानि जाब्रबथाय जादों जायजों गोबां सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो गोबाङानो जोखोम जानो गोनां जादों बास आरो अन्थाइ लांनाय ट्राकनि गेजेराव गोख्रोङै सौग्रावलायनाय जाथाय जादों तेलेंगानायाव हायद्राबाद आरो बिजापुर हाइवेआव जादों बे गिख्रंथाव जाथाया तेलेंगाना स्टेट रड ट्रान्सपर्ट कर्परेशननि बासमोन जेराव सा 70नि बांसिन दावबायारिफोरखौ लानानै थांदोंमोन बेयाव अन्थाइ लानानै फैनाय ट्राकआ सौग्रावफैदों जायजों सा 25 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों मिथिहोनाय बायदिब्ला ट्राकआ अभारल'डमोन नांनायनि बारा गोख्रैथिजों खारदोंमोन आरो गोरोन्थि लामाजों फैदोंमोन बेयावनो सामलायनो हायैयाव बासाव सौख्रांफैदों जायजों सा 25 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो सा 25 जिउ खोमानांनायनि मादाव 60आनो आइजोफोरमोन गंनै गारिनिबो ड्राइभारा जिउ खोमानो गोनां जादों बे जाथायाव अन्थाइया पेसेन्जारफोरनाव फबसिनजोबदों जायजों गोबां सुबुङानो जिउ खोमानो गोनां जादों ओजोंहाय राजस्थानावबो गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जेराव 14 सुबुंफोरानो जिउ खोमानो गोनां जादों राजस्थाननि जयपुराव जादों बे जाथाया फोरमायथिनो गोनांदि गंसे डाम्पार गारिया जोबोद गोख्रैथिजों सालायनानै गंसे गारिखौ गिबियाव सौख्रांग्रोदोंमोन बेनि उनावनो रागा जोंनाय रायजो राजाफ्रा डाम्पार गारिखौ होसोदोंमोन
नाथाय डाम्पार सालायग्रा डाम्पार गारिखौ लाखियालासे आरो गोख्रैथिजों सालायबावदोंमोन आरो जोबोद गाज्रि सालायदोंमोन, जायनि थाखाय गंफानि उनाव गंफा गारिफोरखौ सौख्रांलांदों डाम्पार गारिया। गासै गं 17 गुबुन गुबुन गारि, मटरसाइकेल, बाइकफोरखौ सौख्रांलांदों आरो बे जाथायावनो गासै 14 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। जोबथायाव दायनिगिरि डाम्पार सालायग्राखौबो हमनो हादों रायजो राजाफ्रा आरो पुलिसनि आखायाव गथायनानै होदों। हाग्रामा महिलारि हुसियार, हेमन्त बिश्व शर्मा हुसियार, आसाम सरकार हुसियार आरो BTC सरकार हुसियार बे स्लगानजों गोमसार होदों तामुलपुराव। माखासे रागा जोंनाय रायजो राजाफ्रा ओंखारबोनानै तामुलपुराव सोरखारनि हेंथा खुद्रिदों। बिथांमोना फोरमायथिनाय बायदिब्ला खोला कुमरिकाटानिफ्राय लानानै टिबिटला लामा, जाय फ्राय 10 किल'मिटारसोनि जानथाय, बेखौ आसाम-माला बिथांखिनि गेजेरजों बानायनाय जागोन होननानै ओनसोलनि MLA मेल मिटिंफोराव बुंबोदोंमोन आरो बेनि थाखाय सेंसन जाखाबाय होननानैबो बुंथिदोंमोन। नाथाय सोरखार सोलायनाय लोगो लोगो बे लामाखौ खोला कुमरिकाटा आरो टिबिटलानि गेजेराव जानो गोनां लामाखौ गुबुन लामाजों लानानै थांबाय होननानै फोरमायथिदों। बिथांमोना फोरमायथिनाय बायदिब्ला दुवारकुसि फारसे लानानै थांनाय जाबाय बे लामाखौ, बेनिखायनो ओनसोलनि रायजो राजाफ्रा खुद्रिदों होननानै फोरमायथिदों। जाहाथे बे लामाखौ बेयावनो लाबोफिनो, बेनि थाखाय दाबि खालामो ओनसोलनि रायजो राजाफ्रा। रायजोआव फिन किडनिनि फालांगि खालामग्रा दायनिगिरिफोरखौ हमनो हादों। फिन आरोबाव 3 किडनिनि फालांगि खालामग्राफोरखौ हमनो हादों रायजोआव। मुंफोरा फारियै धरणी दास, महेन्द्र दास आरो दीप दास, गासै 3खौ हमनो हादों। नगावनिफ्राय हमनो हादों 3खौ। सिगांनि समावबो किडनि फालांगि खालामग्रा 20खौ हमनो हादोंमोन। थांनाय 2021 मायथाइयाव हमनो हानाय जादोंमोन। बेनि उनाव दा फिन आरोबाव रायजोआव 3खौ हमनो हादों। नगावनि हसगावआव सिगांनिफ्रायनो किडनिनि फालांगि खालामनाया सोलिबोदोंमोन। गोबां सुबुंफ्रानो किडनिबो फाननानै फालांगि खालामदोंमोन। बेखौ होबथानो थाखाय नखरनि सोद्रोमाफोरानो गोबां हेंथाबो होदोंमोन, नाथाय किडनि फालांगि खालामनायखौ होबथानो हायाखै। फिन आरोबाव किडनि फालांगि खालामग्रा 3खौ हमनो हादों। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोननो आं मोनसे मोजां खोथा फोरमायनो सानदों। जेब्लाहाय जोङो न'निफ्राय बाहेरायाव बेरायनो थाङो, बायजोआव जेब्ला जों थाङो, अब्ला जोङो न'नि जानाय लोंनाय बेफोरखौ गोसोखाङो नङासै? आंथ' बिराद गोसोखाङो। माने हटेलफोरनि जायै जायै बरिं जायो, रेस्टुरेन्टफोरनि जायै जायै बरिं जायो, नङा होमबा? न'नि ओरैबायदि ओंख्रि मोनजानाय मोनबा, अमा बेदर, न'नि जोंनि बर'नि स्टाइलाव संनाय अमा बेदर, अनला, सबाय, बेफोरबायदि मोनजानायबा, नारजि ओंख्रि मोनजानायबा, बेफोरबायदि जों सानो, नङा होमबा? दा बेनिखायनो आङो बे भिडिअखौ बानायनाय जादों। मोनसे मोजां खौरां आरोखि ना। जोंहा सिक्किम गेंटकआव जोंहा बर'नि हटेल दङ, सिगांबो दंमोन, नाथाय गेजेराव माखासे उसुबिदानि थाखाय बन्द जादोंमोन। दा बे हटेलखौहाय बेखेवफिनबाय, साइमन हटेल, बे हटेलखौहाय बेखेवफिनबाय सिक्किमनि गेंटकआवनो। दे बे हटेला बर'निनो, जोंनिनो बर'निनो, सिगांनिफ्रायनो दंमोन सिक्किमनि गेंटकआवहाय। सिगां CM रेसिडेन्सनि साखाथियावनोमोन, खिन्थु माखासे उसुबिदानि थाखाय हटेला बन्द जानानै दंमोन। दायो बे हटेलखौ बेखेवफिनबाय। बे हटेलाव थानायजों लोगोसे जोंहा बर'नि जानाय लोंनाय, अमा बेदर, नारजि, सबाय, बेफोरखौ मोनजागोन आरोखि, जानो हागोन। लोगोसे हटेलनिफ्रायनो टुर सार्भिसबो होगोन आरो। हटेलनि भिउखौ नोंथांमोननो एसे दिन्थिनो आखायाव लाबाय, नोंथांमोनहा नायलांनो हागोन। साइमन हटेला सिगां CM रेसिडेन्सनि साखाथियावनोमोन। दा बेखौ सोलायनानै अल इन्डिया रेडिअ क्वार्टारनि साखाथियाव लांनाय जाबाय। लाल बाजार ट्राफिक पइन्टनि साखाथियावनो 3 मिनिटनि जानथायावनो बे बर'नि हटेलखौहाय नोंथांमोनहा मोननो हागोन। सिक्किम जायगायाथ' ओरैबायदि समायनायखा, आंबो सिगाङाव थांखांबाय आरो आंबो बे साइमन हटेलावनो, जोंनि बर'नि हटेलावनो थादोंमोन। नोंथांमोनहाबो जुदि सिक्किमाव थांनायनि प्लान खालामदोंबा बे बर'नि हटेल साइमन हटेलावनो थानो हागोन। फोनांजाबनो थाखाय जानबुं नाम्बारा 7501510292 नङाबा 7896571045 7501292996। गिबियावनो बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनाय जाबाय। आं नोंथांमोननो बेखौनो फोरमायनो लायो दि जोंनि साइमन हटेलावहाय जानायजों लोगोसे थानाय, बेनिफ्राय गासै ट्रिपखौबो जोंनो हेन्डेलियानि सार्भिस खालामनाय जायो। बे होखानाय नाम्बाराव नोंथांमोना फन खालामनानै जायखिजाया समावनो नोंथांमोननि रोंगौथिखौ मिथिना लानो थाखाय जोंजों रायज्लायनो हागोन। आं बेखिनिखौनो नोंथांमोननो फोरमायनानै गोजोनोदि गोजोन्थों।
मोजां जोङो सिक्किम बेरायफैदोंमोन जोङो नाथुला थांबाय सांगु लेक थांबाय बायदिसिना बुस्थु नायहैबाय जोङो नायनानै फैखांनायनि उनाव जोङो दा गेंटकआव दङ दा बाजैनि हटेलाव जोङो जाफैदों बर' हटेल बेखायनो बड'लेण्डनि गासैबो रायजो राजाफ्रा जुदि सिक्किम फैयोब्ला नैबे बाजैनि हटेलाव फैनानै जाफैबानो जाबाय अमा नारजै सबायजों दाउजों आरो बेजों लोगोसे बायदि रोखोमनि माने बर'नि आइटेमफोर मोनो आरो बेखायनो जों बिराद मोजां मोनदों माने ओंखामा जों दस्राखौ जायै जायै माने मोजां मोनथारलामोन दा मोनजानानै बिराद गोजोननाय मोनबाय आरो थेंक इउ वेलकाम खुलुमबाय जोङो दाख्लै आं जेब्ला फार्स्टआव नायजेनदोंमोन सिक्किम रायजोआव जों फैनो होननानै जों थांखि लाखानायखामोन दा बेयाव मा सानदोंमोन जे मोनसे इउटुबाव नुदों आरो ना दा बेयाव नुनायाव जे जोङो थाङोब्ला जे बाजेनाव हाबनानै जों फैगोन होननानै जों साननानै दंमोन दा बेनिखायनो जों एकदम थारैनो बाजेनि लकेसन हरनानै लाइभ लकेसन हरनानै थारैनो बाजेनि हटेलाव मोनजाफैनानै खोब गोजोननाय मोनदों थेंक इउ ब्रादार थेंक इउ सो माच एन्ड मस्ट वेलकाम नेक्स्ट टाइम भिजिट खालामबाव आरो थेंक इउ दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों